तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय होजोबफिनलायबाय दिनै माने जों थांनो ओंखारदों आरो ना हाजोआव जों साननो थांनो ओंखारदों बोग्रि जानो थाखाय बोग्रिया देरबाय देराखै होननानै फैनोसै आरो ना औ थांग्रो नोङो सिगां थांग्रो नायदो थांनो थाङा मोनाखैबा थिगसे बुंनो आंखौसा ओमफ्राय ओजा थांनायनि सिगांनो पार्क थांनायनि सिगांनो इथिं जि सुनो दोङो आरो ना जिखौ सुनानै लानांगोन आरोथ' धोनदियाजों बानलु गोथांजों देनानै लांनांगोन आरो बोग्रि जानो थाखाय जुदि बायसान्स ना मैथा बायसान्स जुदि मोन्दोंबाथाय थिगसे जानानै फैनोसै जुदि मोनाखैबा नायनानै फैनोसै आरो ना बिदिनो बेरायनाय बाजिनो ओरैनो प्रेगनेन्सि समाव ओरैनो उन्दुबाय थाबाबो जाया नालाय ना एसे बेरायबो होनांगोन बेनि थाखाय थैफ्रा एसे खारस्रानायनि बेरायनोसै जिफोरखौ सुनानै लाग्रोसै आरो ना ओमफ्राय बेखौ दसे नेथ'नो होनोसै आङो नैजिफ्रायानो दोङो बेयाव मोसौ फैदोंमोन खोमाखायनो खोबना दोनदों नैजिफोरा बारा गैया आरो ना गांब्रै गांबासो दङ आरो ओमफ्राय दा आं कलेजनि इउनिफर्मखौनो गानना दं आरो ना मानो होनबाथाय सुजोब्बाय नालाय बे कलेजखौ गाबोन गानलांनांगोन ना गाबोन लास्ट एग्जाम जोंनि गाबोन माने जोंनि लास्ट एग्जाम आरो ना फिफ्थ सेमिस्टारनि गाबोन लास्ट एग्जाम नायनोसै माबोरै जायो गाबोन एग्जामा थांनायफोराथ' बिराद मोजाङैनो थांदों आरो ना बेग थानाय नङा बायदि मोनदों फर्थ सेमिस्टाराव खिन्थु मोनसे बेग थादोंमोन आरो ना बेखौ होनोसै बेफोर बाल्थिं फिसा फिसाफोरखौ लाला आरो ना ओमफ्राय डाइरेक्ट नै माबा दोङो खान्था गिदिर दङ बेखौ लाबोनोसै दै दंमोन माथो आं दहाय दुगैनाया माने गस्लाखौ कलेजनि गस्ला मानो गानो होनबाथाय जेनेबा जि गैयिनि थाखाय बेफोरनि थाखाय मोनो आरो ना आंथ' ओरैनोसो बुंदों माने दाल'सो आं माने आर'ज गाबनानै फैदों आरो ना बाथौ आर'ज गाबनो थांदोंमोन नाथाय आर'जआ जादिया ओमफ्राय जोंनि गगामुगाव माबा मोनसे मिटिं दोंनो फांसन गिदिर दोंनो बे गगामुगाव थांनायनि सोमोन्दै एसे सावरायदोंमोन आरो ना सोर थाङो सोर थाङा डिलिगेटआव बेनि सोमोन्दै एसे रायलायदोंमोन दानबा जिफोरखौ आरामसे सुनानै लानोसै आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ थ'दे स्टार्ट खालाम जिफोरखौ सुखांबाय दानबा थांबाय थानोसै हाजोआव नायलांबाय थादो भिडिअखौ ना स' लोगोफोर फाइनालि आङो ड्रेसखौ सोलायबाय आरो ना मानो होनबाथाय कलेजनि ड्रेसखौ गानबाथाय मोजां जानाय नङा होननानै ओमफ्राय नै सेखाबो लाना फैबाय आरो ना मानो होनबाथाय पाराव फैबा सेखा लाबोनाया गोनांथि आरो ना एकदम आरो मैथाखौ मुस्लिम हिनजाव बायदि नुदों आरो ना खर' खोबनायखाय एकदमबारे गामसा एबा दैमान दैफोराबो पुरा रानजोब्बाय आरो ना बारा गैला दैफ्रा ओइ नुदोंना लोगोफोर ओजों जों बोग्रिखौ जानो थांनो नागिरदों आरो ना ओइ रोमै रोमै नुहुरदों ना नै ओजानो थांनो नागिरदों आरो बोग्रिया मोनो ना मोना नायनोसै थांनायनोसै बे बुंगासिनो माने आंखौ रायगासिनो दाबायदियाव बोग्रिया मोननानै रायगासिनो माने ना थांना नायबासो मिथिसिगोन मोनो ना मोना आरो मोनाखैबाबोथ' ओरैनो बेरायनायबा जे एक्सारसाइस जागोन ना एकदम रागा जोंगासिनो माने आंखौ बेफोरबायदि देहायाव न'आव उन्दुबाय थाबाय थाबा गोलैसिगौमोन नोंसोरनो कमेन्ट खालामना खोन्थाहरो बेफोरबायदि देहायाव उन्दुबाय थानो होनाङा होननानै बेनिखायनो आं एसे बेरायहोयो आरो ना बेखौ मानो होनबाथाय बेनि साइस्थ'खौ मोजाङै लाखिनाया आंनि दायित्थ' बेनि थाखायनो माने आङो एसे बेरायहोलाबायनोसै आरो बेखौ जों माने आंखौ बेरायनो लिंबाथाय उन्दुना थाबाय थानोसो मोजां मोनजायो माने लोगोफोर मोनफैबाय आरो ना नै बोग्रि दंफाङा बोग्रि फिथाइफोरखौ नायनो हागोन नै मोनबायानो आरो ना फ्राय मोनबायानो आरो साननैसो नांबावना गोफा आरो ओमफ्राय सासेथिं जाबाय मोजां आरो ना इथिंबो दंफां लाइफां जेरावबो खाथियाव गैया माने बेफोरथ' बेलेग बाराव नैया जिरायना थानो बिराद मोजां सायाबो बिराद मोजां आरो ना रावबो गैया जों सानैल' जिरायना आराम दसे थानोसै मेंबाय ओमफ्राय ओइथिं थांनानै जाहैनांगोन दा गोदै बोग्रि आथिंसो दं माने बिराद गोफा आरो ना बेखौ जानो हाया माने जिरायला दसे फै थांग्रोदोंमोन माने जिरायना लानानै नै जि बरियाखा जायगाया नै दसे जिरायना लाबाय आरो ना जों सानैदो दा दसे थानानै एसे सिगांनि बोग्रिखौ जाहैनोसै ना बोग्रिया मोजां नङा नालाय गोथाव नङा जायगाया बिराद मोजां मोनदों आरो ना आं रावबो डिस्टार्ब खालामग्राबो गैया इयो सिरिनो बार रोसो नैथिं दं आरो ना लावखारफोरा नै लावखारफोरा इथिं मोसौ गुमगासिनो आरो मा लासै फैयो एसे स्पिड थाबायनाय नामा दाबा थांनोसै अबे दंफाङाव बोग्रिया मोन्दों अबेयाव मोनाखै नायनोसै ओमफ्राय संख्रि बानलुखौ लाबोनाय जादों आरो ना ओमफ्राय न'आवसो थाहैनोसै लाना थांनानै न'आवसो देनानै आरामसे जाहैनांसिगोन आरो ना धोनदियाजों बानलु गोथां देनानै बोग्रिखौ नायनोसै दानाबा बिदिनो थांसै बबेथिं मोननाय दङ बबेथिं मोननाय गैया बेफोरखौ नायग्रोहैथिंसै नोगोद खुरखाखाबाय आरो ना आवगोल लामाया ओइथिंसो दंमोन ओमफ्राय दा बिराद खुरखाबाय बिराद बोग्रि दंफां दंमोन बेखिनियावबो गासै दैमायानो लांजोब्बाय माने नै बोग्रिया मोनजोब्बाय आरो ना आपेल बोग्रि होनो आरो बेखौ एकदमबारे गोजा आरो मबाइलनिफ्राय बारा मोजां नुवाखै गोजौ नालाय ओमफ्राय
एकदम जारें रुजुबा बेखौनो थाइनैसो लांनांसिगोन खोमा ना मा होनो मैथा जानो जायाखै जानो जाया एकदमबारे गोफाफाथार आरो आयौ जिबौ बिगुरा नै एकदमबारे गोफाफाथार आरो ना लांलायखो आं गोथाव सानदोंमोन माने गोजा जारें मोननायखाय गोथाव नंथारा ना मैथा बेनोमोन आरो बिफाङा लामाया नै इथिं जों नै साइडनिफ्राय फैदोंमोन आरो दानबा आरो बेलेग दंफां नागिरलायनांसिगोन बेलेग बिफां नागिरलायनांसिगोन बेलेग फिथाइ मोननाय नागिरलायनांसिगोन नै देरदों होमबा बेनो बारा मोनाखै मा जाखो बे सामथायाल' बायबाय थागोन बिदिनो गोथाव बोग्रि नागिरनो दिनै थैलांसिगोन बायदि मोनदोंलै माथो मोनलानो बिदि हाजोसो मोनसिगोन बारा गोजानानो गैला बायदिसो थांनांसिगोन आरो ना ई साइड थांनायसै हाग्रा बारसो नै लामाथिं नों फै बिथिंनो नैलाय नै मा नों जेथिं मेथिं थांलाबाय थानो नागिरोलै आंनिसाय बांसिन माने एसो लामाखौ मिथिनाय बायदि एकदमबारे सिगां थांग्रोयो आरो ना आयौ दाउफोर दं खोमा खिस्रिक खास्रा होनदों माथो बासा दं दाउ गोरलैसो हा ओइनै दाउ गोरलैसो बोरो नुराखै आं सिद्दा इले थांबाय बिथिं थांबाय दाउदेब दाउ गोरलैया लास्ट बेनो जानांसिगोन खोमालै नै लोगोफोर गोदोरथार जारें नै जारें इनिखौनो जानांसिगोन बायदि मोनबाय ओइ आंनिखौनो मानो खादों नोंलाय जानो नायनोसो खायो जे नोङो लांनांसिगोन खोमा इनिखौनो बाथोन देना जानो मैथा आरो सिगांथिं नायबावनोसै आरो ना सबखौबो नायजोबगोन माने माबोरै बोरैया मा मोनसेया मोजां मा मोनसेया गाज्रि सब इनिखौ नायलायनोसै आरो दानाबा ओमफ्राय आरो बारा गोबाव थाला बारा सिगांसिम थांला आरो ना नैना फ्राय मोनहांबायानो आरो इनिबो लांजागोन खोमालै मैथा लांनांसिगोन थाबनो ओंखाम उखैनाय बायदि मोनबाय माथो नुवाखैमोन आरो ना नैयानो मानसि फबनायदों माने नै सावनाय ओमफ्राय इनि बोरैखौनो जाफ्लांबाय होननानै गिदों आरो ना नै मानसि फबदों माने इयो जेबो नङा बेफोरबायदि मानसि फबनायालाय थांलाना सिगांथिं थ' थांलाबालाय बेखौनो लांसै आंबो नुफ्लाङाखैना एखोला दहाय आया दानाबा नै लोगोफोर थांनो ओंखारबोबाय आरो ना बारा गोबाव थाजाबाय थाला माने न'आवबो खामानि थायो ना बैग्रि जाखांबाय हाथाइफोराबो खोजोब्बाय माने फुरा आरो न'आव थानानै दुन्दियाजों बानलुजों गोथांजों देनानै आरामनो गोथावनो जाहैनोसै न'आव जिरायनानै आरोना थिगसे जाखागोन नामा नोङो न'आव फाइनालि मोनफैबाय आरो ना बिराद मेंनाय मोनबाय ओमफ्राय दा आरामसे साहा लोंना लानोसै नै मेथाइ लाबोदों आङो बे मेथाइजों दा लाल साहदो आरामनो लोंसै आरोना आं भिडिअ बारा गोलाव खालामनो थांला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना